हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायलायबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होनना दिनैहाय नै थेंख्लें खालाय रुजाना जानो होननानै थेंख्लें खालाय खानो थांनो नागिरदों आरोना आंनि फिसालाबो ओमफ्राय आं जों सानैल' आरोना ओमफ्राय दुब्लि बारियावहाय दं आरोना थिगसे थेंख्लें खालाय थिग गोथाव मोनजाखायो आङो रुजाना जानो बेनिखायनो दिनैहाय खानो थांनो नागिरदों आरोना जाबाय जोंहा खेबनै खेबथामसो जाबाय बेनिफ्राय आरो दिनैबो जानो होननानै लायनो नागिरदों आरोना नै प्लास्टिक लाखादो हैयावनो दंसो गारो आरोना लोगोफोर जोंनिया फोथारनो थालाबायो थेंख्लें खालाया बाबा दे खेबसे मोसादो माबाखौ मा होनो नों मिया मोसानायालै मिया मोसानाया अ टिंके दे दे मोजां मोसाब्रा बाबा आब' रिमि फैदो ओइ नैसा माबा दुन्दिया फुहांदो खोमा दुन्दिया आब' रिमिला फैदो फै आब' रिमिखौबो दाखोथिगोन ना आब' रिमिजों नोंजों मोसाना दा दै आब' रिमिया दुन्दिया फुगोन इयो मालाय मा होनदो ए माथर आब' रिमिया दासो फैबाय दं आब' रिमिया ओइनो फायनो प्रिटना लेंहरबाय दं नोंखौ प्रिटना लेंहरबाय दं लोगो जानोनो नोंजो बिब' फंबाय जि गेलेखागोन ना इसोर दा लोगो मोनलायबाय नालाय दुन्दिया फुनो नागिरदों इसा मालाय दुन्दियानो हाग्रागा जाथार ओइ मोसौबा नोंसानि माबाखौ मोनसुदो मा जादों नोंसोरो अबेनिबो खाना लाबोनाय नोंसोरो गुवार खालाम माबाया बबेखौ नोंनिखौसो फुनाय बायदि मोनगोन ओमफ्राय ओइनिखौ फुनाय बायदि मोननाय नङा इनिया बारा हाग्रा गैबाङाना नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर थेंख्लें खालाया नै दुन्दिया बेखौनो फुगोन आरो दा आइला ओमफ्राय नोंसोर सानैल' फुगोन ना माय ए संखाबो दं ओंखाम ओंख्रि ए नै इसा बिहामजो बिखुनजो मालाय दुन्दिया फुसोदो रिटना दै गांबाय नै दे फु दे
लाबाखै नोंसोरो सोर सान्दुं गोसायाव नै खोन्दां फिसाजोखो जानावथ' नै खेंखें खालायाव रुना जानो थौ थौ जानाव माने सान्दुं गोसायाव बिदि जना उन्दुना नायो सोरबा ना गोरान फोराननाय बायदि फोरानना दोनौ मोदोमखौ थौ नानै हा साहायाव थाहैनांगौ फै लोमजादो थै नोंलाय लोमजादो दिसन फै जानाव था होमबालाय आं खाखांना फैबाय आरोना लोगोफोर सान्दुंआबो जि गोसाखा मानसि गोसोमजों गोसोम जालायबाय आं बांसिनसो गोसोम जासिनबाय नै ओमफ्राय नै बेखिनिल' मोनबोबाय आरोना बेखिनिनो रुजानो जानोसै हारसिं मानसि खानाय लानाय आइबो जाया रिथना दै गांगुलायबायनो सान्दुं गोसायाव थाबाय नालाय दाना बेखिनिखौनो रुजाना जानोसै आरोना मा माला आइ माला गारनायखौलाय लाबार अबेयाव मोननाय नोंखौ इयाव इयाव थालांनाय आंनि मालाया गोमानाय मोनबालाय मा जागौमोनलाय गोमानाय मोनबा मा जागौमोन दैया मा देरखादों दैमानियालाय फै नै लोगोफोर आं खेंख्लें खालायखौ इ थेख्लियावनो रुगोन आरोना संख्रि एसे होनोसै माखौबा संख्रि माबा खफाखौसो खोबनो नागिरला बायदोंमोन माबा दानिया आं रुइनोसै आरोना आङो थेंख्लें खालायखौ रुनानै दोनबोबाय आरोना बेनिफ्राय दुन्दिया फुख्राफोरा दै गांदोनो आंनाव बिहरदो ओमफ्राय आं दैखौ हैनो थांदों आरोना दा नै सान्दुं गोसाबो लानाय न'निफ्राय दै लाबोफाखायाखै जोंहानि खाथि जायलानाय जाहानावनो मोनो होननानै लाबोफाखाया बेनिफ्राय आं हैनोसै आरोना दा आं दैखौहाय होखांना फैबाय आरोना लोगोफोर बाबा नै आबै लामा हरदो ओहो फैयासै आब' रिमिया मालाय फैया नै नोंनो मेथाइ हरदो आब' रिमिला मेथाइ हरदो नै बिस्कुट नो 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 मा बिस्कुट साहा लाबोदो इसा साहा है लोङैया फै मा लोङैलाय
मा लोगैला बायनोलै थौ थुदो नोंनि मेथाइखौनो हरखाबाय मालाय साहाखौ मोनलोङो नामा सोरबा अ लोगोफोर जि साफा गोदौखाबाय मोनसिगोनबो इयो दसेनो मोनखायो आरे हा गुदुंथार आरे खेंख्रें खालाय रुनाया जाबाय दानिया बेयाव लखबनोसै आरोना Lihat. Ha? Ya fai जानो जानोसै दे जादो खेबसे दिनै जानाय माबायदि जादों दिनै जानाय आया दिनै माबायदि जादों खोथानाय गाइसनो खोथानाय दे फुला फुसि खोन्था माबायदि हा गोथाव ने माबायदि जादों नों जानो रोंगोना रोङाखै जाबा बेगरखौसो जानांगौ इनिखौ इदि साबाखौ गारनांगौ इफोरबायदि अस्ट्रेना जानांगौ आरोना लोगोफोर अस्ट्रेना जानांगौ आंना लोगोफोर नोंखा बिमा फिसानो इखिनिखौ जाजोबगोन जोङो ना जोङो ना इखिनिखौ जाजोबगोन ना लोगोफोरना माबायदि जादों नोङो माबायदि जादों जानोसै जाया खुगायाव होगोन मानो जाखैलाय फैदो जानोबा माबा जाजोबजागोन फैदो बारा मावथि जाना Bye bye. Tata. Video. Nung danang nalika. Để solo con này chưa? Mình ra đi. Dài là này để khi lột xe nó là cái phần sao lại bà trả được nó đâu bây giờ mình vào खाला दालिबा बांसिन गोथावसिन जायो इदि रुनानै जाबा ओमफ्राय जा खाला दालि गैयालानाय थेंगोन खालायखौनो खाना लाबोना रुना जाफैबाय आरो ओमफ्राय जा फोथार बारियाव आनला मिनला थालाबायलानै ओमफ्राय बेखौनो जाफैबाय आरो दा खानानै